जायफोरा आन्दलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेशना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलानिमोन दिनै प्रमोद बर'नि 2020नि उनाव दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिर खनसे बरायहरनाय जाहैबाय दा जोंनि बड'लेण्ड एरियायाव ओरैबायदि दुंहाव इलेक्शननि केम्पेइन सोलिगासिनो दं माने मोननैबो पार्टिया गुबुन मोनसे पार्टिखौ ओरैबायदि अरनो बायदि माने दान्थेलायगासिनो दङ बाथ्राफोरखौ सोरनि पार्टियाव सोर साबेसेया बेसेबां जइन जाहैदों बेखौथ' उननि समाव जेब्ला इलेक्शननि रिजाल्टआ फैगोन अब्लासो मोनथिसिगोन नाथाय बेफोर इलेक्शन केम्पेइननि गेजेराव दिनैसिमबो आङो सासेबो लिडारफोरखौ जोंनि एक्स एनडिबि माखासे जेलफोराव दङ जाय रन्जन दैमारी सार बिटिआर एग्रिमेन्टनि सिगनेटरि हिसाबै जेलाव दङ बिसोरखौ बख'नो थाखाय मोनसेबो खाथां जाय रावफोरजों सोंखारिनाय गभर्नमेन्टनि सायाव बेखौ आं नुनो मोनाखै आरो दिनै गाव गावनि मावनाय मावै बेफोरखौ लानानैसो दंगासिनो दङ बे मावनाय मावैनि गेजेरा माबाया खामानिया उननि खोथा साप'ज एग्जाम्पल हिसाबै नोंनि न'खराव जेनेबा जुदि सोरबा सासे आंगो मानसिया लोमजायोब्ला खैफोदाव दङब्ला नों बे खैफोदाव थानाय मानसिखौ बोखारनो बा मोजां खालामनो नाजागोन ना नाजाया बेनि उनावसो नोंनि न'खरखौ मोजाङै दानो नाजागोन नोङो दिनै जोंनि रन्जन दैमारी सारा जोंनि जाथिनि थाखाय मोनसे गाराय बायदि जायखौ जों मुलि होनानै बिसोरखौ मोजां खालामनो गोनां दङ नाथाय जाय गारायखौ जों थिग खालामालासिनो दिनै जों जाथिनि थाखाय गोबां माने ओरै खालामनांगौ बेफोरबायदि दावरावखौ जागासिनो दं आरो दिनै फैयै दा पलिटिकेलाबो जोंना एसे फुराना जाबोबाय 2003नि सिगांनिफ्राय जोंनि जाथिनि गेजेराव पलिटिकेलखौ एथ'ग्राम महत्व सानामोन नाथाय दिनै फैनानै बे महत्वखौ आम पाब्लिकनि सायावबो गोबां नुनो मोनबाय जों गोबां पलिटिकेलाव इनभल्भ जानो हमबाय नाथाय बेजों मा बेनिफिट एसेबां मोनदों बेखौथ' आं बुजिनो मोनाखै बे मोननाय मोनैया उननि खोथा नाथाय दिनै जाय बे दावराव इलेक्शननि दावरावनि समाव आंनि माइन्डआव हमेशा बेखौल' सानो कि रन्जन दैमारी सारखौ जों जेलनिफ्राय बख'थारनांगौ मेइन एजेन्डाया बेसो जानांगौ जोंनि बर'नि लिडारफोरनाव दिनै आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' साराबो माखासे गावखौनो मोनसे समाजनि सबसे देरसिन जोंनि आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबै एखमबा समाव खालि मोनसे पलिटिकेल पार्टिनि सापर्टार हिसाबैल' रायलायनायखौ नुनो मोनो आं सानो कि दिनै बर'नि जाय सिनस्रि आफाद होननानै सानो बेयो दिनै जोंनि जाथिखौ मोनसे गोख्रों खाम्फा हिसाबै दोननो सानोब्ला मोननैबो पार्टिखौ जाय मोनसे लामायाव लाबोनांगौ बे खामानिखौ मावनांगौ आरो बेनि अनगायैबो मोननैनि पार्टिनि गेजेरावबो जायफोरा गोरोन्थि जाबोदों बेफोरखौ बुंनानै होनांगौ पाब्लिकफोरनो जाहाथे जों मोनथिनो मोना आरो बेनि सायाव पाब्लिकफ्रा माने सरकारनि सायाव दाबाव खालामनो हायो बेखौ लुबैयो दिनै मैयासो मिटिंआव बुंनाय हाग्रामा महिलारिया माने जोंनि बड'लेण्ड बिटिआर एरियायाव जुदि 60टा समष्टि जायोब्ला आं प्रमोद बर' बिथांखौ 10 बार खोलोमगोन होननानै কথাটো ইনডাইরেক্ট যেগুলোকে 60টা সমষ্টি নয় যদি হয় প্রমোদ বড় 10 বার নমস্কার করিব বুঝা 60টা সমষ্টি বনাই ফেলে আলোচনা আনা মানে এটো একদম মানে ভবিষ্যৎ স্টেপ दा बेयाव खुलुमलायनांगौनि दरकार गैया जाय जोंनि जाथिनि थाखाय बेनिफिटनि थाखाय खामानि मावदों बेयाव जों बयबो पलिटिकेल लिडारफोरा खौसे जानानै एसे सापर्ट होनांगौ बेयाव सोरखौबा नेग्लिजेन्सि हिसाबै बा गावनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बेबायदि बाथ्रा बुंफ्लानानै जेबो लाब गैया जा 60 समष्टि जायोब्ला जोंनि थाखायनो मोजां आरो उनावबो जों माखासे जेसेबांनाखि जोंनाव पावार फैगोन बे पावारखौ जों इजियैनो खालामनो हागोन आरो बेयाव डिपेन बर' सारनि बुंनाय बाथ्राखौबो आं एसे दुखु मोनदों जेन' क्रान्तिकारिया दिनै हाग्रामा बा प्रमोद बर'ल' नङा नोंगौ जों सानसे समाव प्रमोद बर' सारखौ जों गोबां बिराद माने साफ्रोम मानसिया बेनि थाखाय गावनि जिउखौबो होनो हायोमोन जानो हागौ दाबो हायो सोरबा हायो खोमा दिनैबो नाथाय खम जाबाय आरो बेनि इनफ्लुएन्सार जाय बेखौ फोथायोमोन बे फोथायनाया खम जाबाय दिनै जोंबो सानसे समाव साख्रि हिसाबै न'आव थांबायबायोबा रेल लामा जथायनाय बाइक रेलि हांगार स्ट्राइक बायदियाव जिरायनानै सापर्ट खालामहैदोंमोन दानाय बे सोमावसारनायाव दिनै बिटिआर एग्रिमेन्टआ जोंनि प्रमोद बर' सार सोमावसारनायजोंल' जायाखै
बिनि बै इम्पेक्टआ जाय आसार गोग्लैदों सरकारनि सायाव होनोब्ला जोंनि एनडिएफबिफोरनि आरो मानगोनां रन्जन दैमारि सारनि जाय गावनि जिउखौ 35 इयार्स सेक्रिफाइस खालामनानै जोंनि जाथिनि थाखाय मावदों बेयाव बिराद मोनसे गोहोम खोख्लैदों जोंनि जाथिनि थाखाय बे सोमावसारनायाव दिनै दिपेन बर' सारा क्रान्तिकारि सोमावसारगिरिखौ प्रमद बर' सोरबा हाग्रामाखौल' बुंबा जानाय नङा दिनै बेनि थाखायनो बावदों जानांगौ दिनै बेखौ गिनानैनोथ' जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बेखौ बख'नो नाजायाखै आरो बिनि सायाव दिनै जोंनि प्रमद बर' दिपेन बर' सारा मानो बुङाखै बिसोरनि सायाव प्रेसारसो होनांसिगौमोन दिनै प्रेस मिडियानि गेजेराव जों सावरायगासिनो दं बेनि थाखाय राहा लामा लागासिनो दं बेफोरबायदि बाथ्रायाथ' आरो बुंनानैल' जेबो जायाना अन ग्राउन्डआव देखायाबा जा आंनि अपिनियनाव आंनि व्यक्तिगत साननायाव माबे आंनिल' नङा जोंनि गासिबो रायजो राजाफोरनि साननायाव आं सानो जोंनि बर'नि टप माने सोमावसारगिरि होनोबा जों दिनै मोनसे माइन्डआव सानोखि रन्जन दैमारि सारखौ दिनै जोंनि माखासे मानसिफोरा बिसिनि नामखौनो लानो माने मोजां मोना आरो बेखौल' मा होनो जोंनि दिपेन बर' सारखौल' मा होनो जोंनि इएम रन्जित बसुमतारी सार जाय बिथाङा 35 इयार्सआव रन्जन दैमारि सारमोनजोंनो लोगो जानानै गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै जाय जाथिनि थाखाय दावहा नांबोदोंमोन दिनै सियाराव जिरायखांनायनि उनाव बेफोर खस्थ'खौ बावजोब्बाय बिसोर दिनै गबिन्द बसुमतारी रन्जन बसुमतारीमोन जाय बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों दिनै बिसोरसो बांसिन गोसो होनानै मावनांगौमोन बेखौ नाथाय माहा गैया बावजोब्बाय बिसोर दिनै सोर पलिटिकेल लिडारखौ फोथायनो जोङो दिनै जुदि रन्जन दैमारि सारा जुदि फैयोब्ला जेलनिफ्राय निसय बियो लिडार जागोन होननानै बिसोरबो मोनथिखागौ जायनि थाखायनो बिसोर दिनैसिम बिनि सायाव खुगाबो सिया आरो बख'नोबो गोसो गैया दा मा होनो नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आरो माखासे जाय भिडिअनि गेजेरजों दिपेन बर' सारा बुंदों बेखौबो एसे खोनासं दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअआव माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबाय दंबा निमाहा होबानो जाबाय आरो भिडिअआव फार्स्ट टाइम नायदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों बिनि थाखाय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनो गोनां दङ रुलिं अपोजिशन UPPL BPF जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ दा बेखायनो समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट जि एक नम्बराथ' सिमा बारायनांगौ 2 नम्बरा समस्ति बांनांगौ बे मोनसे क्लियार काट 3082 खान गामि दङ बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन 40टा समस्तिनिफ्राय 60टा खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो 40टा डिपार्टमेन्टनि 39 रिलिभेन्ट रेगुलेटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों एडिशनेल बेयाव 8टा डिपार्टमेन्ट एड जागोन 3 गोदान आरो मोनबाया एडिशन दा बेफोरखौ लांनानै आर्टिकेल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स एन्टि डिफेक्शन ल' आरो बेयाव प्लेनिं कमिसन भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल सिट एनहेन्समेन्ट खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै दानि आथिखालनि युथ जायफोरा लेखा गोरों जायफोरनो एमप्लयमेन्ट जेनेरेशन नांगौ साख्रि बाख्रि नांगौ जायफोरनि भबिष्यतआ सेकिउर जानांगौ बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जाति सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डिस्ट्राक्टिभ प्रपागेन्डा खालामनायनि खोथा गैया गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों जों बेफोरखौ बुंनो लुबैया खारन दिनैनि तारिखाव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालायोबा जायफोरा आन्दलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलानिमोन दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइज खालायोबा 95 भिलेज एडिशनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै ST हिल कार्बि आंलंनि इस्युआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै दिनै बेजों लोगोसे BTCआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै आरो बिनि अनगायैबो मानो BTC सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ BTC फान्ड रुलनि बादै बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइज खालामनो सानाखै खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल जोंनि गेजेराव सौग्राव सौसि मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव 6 सिडुलखौ मजबुत खालामनानै
जोङो पलिटिकेल जोंनि जि रैखा कबच पलिटिकेल जोंनि जि राइट्स बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ एन्जय खालामनांगौ फारसेथिं बर' कसारी काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै समस्ति दानानै बाजेट प्रभिजनखौ बारायनानै बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ।